जोंनि बर'नि जिमानखिनि बर'नि दैदेनगिरिफोर दङ राजखान्थिगिरियानो जा जि आफादनियानो जा गासिबो बखिलायनायखौ ज्राब दोनथ'नानै गावबा गावनि राजखान्थिखौ ज्राब दोनथ'नानै बर'नि बिर जोहोलाव जायखौ जों मोनथियो नङा होमबा रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे जायफोर जेलाव दङ थैजासिम जेल जानांदों एबा थैजासिम थानांगौनि राय होजादों बैसोरो उदां जानांगौनि खामानि मावनांगौ। गोबां दिननिफ्रायनो जों खोनाबोबाय थादों प्रमद सारमोनाबो बुंदों जि दानि UPL सरकार गभर्नमेन्ट बिसोरनि दैदेनगिरिफ्रा बुंबोगासिनो दङ रन्जन दैमारि सारमोनखौ जेनेबा जि मानखिनि दं बिसोरखौ उदां खालामनायनि खामानि मावगासिनो दङ बे सोलिगासिनो दं होननानै नाथाय दा हाइकर्टआ जि राय होबाय एबा जि माने साजा होफिनबावबाय माने उदां खालामासै दा बेनि फिथाइखौ नायोब्ला थारैनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मा खालामनो सानदों एबा मा खालामगासिनो दङ नंगौ ना नङा गोबां सन्देह जायो नङा होमबा दा खोथाया बेसो आंनि बुंनांगौ बेखौ ओरैबा ओरै बुंनो गोनां गैला आंहाबो जयै खौसे जानानै जि दा UPL सरकार एबा गभर्नमेन्टआ आखायाव लाबायबा जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै जेलाव थानाय सुबुंफोरखौ एबा सारमोनखौ मेदाममोनखौ सुप्रिम कर्टआव लांनानै उदां खालामनायनि खोथा होदों थारैनो जोबोद गोजोनथाव खौरां बेफोरबायदि जुदि सुप्रिम कर्टआव लांनानै उदां जायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव जागोन बेनि सोलाय जुदि बेयावबो सुप्रिम कर्टआवबो उदां जायाब्ला गोबां बर'फ्रा दुखु मोननाय फोरमायगोन रागा जोंखांगोन बे उननि खोथा नङा दाबो प्रेजेन्टलि रागा जोंगासिनो दङ दुखु मोनदों गोबाङानो नङा होमबा बोराबदों बर'नि दैदेनगिरिफोरखौ BTR सुक्ति जानायनि उनावबो जुदि जाय दैदेनगिरि लिडार बिसोरनो जुदि उदां जायाब्ला माबोरै गोजोन गोरोबथा नङा होमबा बयबो मानिनाय नङा आरो प्रमद सारमोनखौबो सानगोन जे बिसोरो गावसोरनि गादिनि थाखाय एबा CM जानो थाखाय गावसोर माने जि सुक्ति खालामग्राफोर बैसोर दैदेनगिरिफ्रा गावसोरनि लाबा लाबनि थाखाय गावसोर CM EM MCLA MLA बायदि जानो थाखायसो हरखाब सुक्ति खालामदों होननानै बर' रायजो राजाफ्रा सानगोन बे आं साननाय आं बुंनायल' नङा गोबां बर' रायजो राजाफ्रानो बुंगासिनो दङ बे सुक्तिया मानि थाखायमोन अब्ला होननानै जुदि गमामायैनो जुदि उदां खालामनानै होमारोब्ला बे बाथ्राया गोमालांगोन बे साननायखौ ज्राब गारगोन बर' रायजो राजाफ्रा आंबो बुंनाय नङा गासिबो बुंनाय नङा दिनै आंखौ बुंदों होननानै दासान बयबो बुंगासिनो दङ गेदेर गोलावफोरा कमेन्टफोरखौ नायनाया मोजां बर' रायजो राजाफ्रा माबायदि कमेन्ट लिरदों मा खालामबा मोजां जागोन बेखौ कमेन्टफोरखौ नायनानैनो मोनथियो ससियेल मिडियायाव गोबांफ्रा राजखान्थिखौ लानानै एनायनि जागासिनो दङ बिसोरो एनायनि जानायखौ ज्राब दोननांगौ गोबां निउस पर्टेल फेसबुक पेज दङ गावबा गाव हान्जानि बैसोरबो एसे बुजिनो नाजादो राजखान्थिनि पस्ट होनानै नोंबा नों आंबा आं एनायनिखौ ज्राब दोनथ' सैथोजों निउस पर्टेलफोरखौबो आं होनो थाखाय खावलायदों नोंथांमोना सोरबा राजखान्थिगिरिया माने मदद होदों रांनि डनेट खालामदों होननानै बेनि फारसेल' बुंनांगौ बेखौ जोङो डाउन खालामना गोजौआव दैखोबाय थानांगौ होननानैल' सानबा जानाय नङा गावनि जि हान्जायानो जा माने ना राजखान्थिगिरिजों लोगो जानाय निउस पर्टेलानो जा जि सुबुं माहारियानो जा बयहाबो मोनफा मोनफा राजखान्थि मोजां मोननाय दंखायो थेवबो बेफोरखौ ज्राब दोनथ' रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफोर जेलाव दङ बिसोरखौ उदां खालामनायाव मदद होलाय राजखान्थिखौ बयबो खालामो नङा होमबा नाथाय बेयावबो खायफा नंगौखौ नङा बुङो नंगौखौबो नङा साजायो माने नङैखौबो नंगौ साजायो गोबां सापर्टारफोरखौ आं खावलायो नोंथांमोना एसे सानै हयै खामानिखौ माव दिनैनि दिनाव बयबो फेसबुकफोराव इउटुबफोराव बुङो नङा होमबा इदि राजखान्थिगिरिया इदि गोरोन्थि मावदों नाय गोरोन्थि मावदोंबा बयबो गोरोन्थिखौ सुद्रायलाय आरो नंगौबा सिरिथा नङा होमबा नंगौबा नंगौखौ बुंना हो
दिनाव आंनि सापर्टारखौ हमना ला सोरबाया माबा मोनसे गोरोन्थिखौ बुंबाय, दिनै आं जुदि बेनि सोलाय बैसोरजों एना एनि जाबाय थायोबा, बायदि बाथ्रा बुंथेनानै जुदि गावनि सापर्ट होनाय जि हान्जाखौ बेखौ जुदि मदद होनानै बिसोरनि दायगेनाफोरखौ दोनखोमानो नाजायोब्ला, अब्ला जों एना एनिया जाखागोन नङा होमबा? ओरैबायदि मानसिफोर दङ, मोनसे गोरोन्थिखौ गावनि पार्टिनिखौ बुंना होयोब्ला बै मानसिनि एबा बै हान्जानि मोननै मोनथाम गोरोन्थि नागिरनाय बे हुदाया जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ।